हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायना हरबाय आं दिनै न'निफ्राय खैला मैलानिफ्राय माने फाथाबारियाव बैसोर बारखोना बारदियाथाय हा नायनो होननानै फैदों बिब'मोननि दावखोफिनबायसो ना दबावना फिसाया नायनो फैदों गोदो जों उन्दै उन्दैबा बेफोरखौसो बिदि नुयोमोन आं फाथाबारियाव थांनो नागिरो दिनै हाबा जानानै फार्स्ट टाइम नाव गाखोनोसै आं गोदो उन्दैयावसो गाखोदोंमोन बेयो जोंनि आइ माने आंनि बिमा ओमफ्राय बेयो फंबाय आंनि असे फंबाय माने आंनिनो आनजायसे ओमफ्राय सासे दुइसिना जोंनि न'आवनो थायो बे थाङाखैमोन न'आवनो थालांदों ओमफ्राय बोराय जों साब्रै थांदों आरोना ओमफ्राय माबाबो सोर आब'मोनबो आब'खौ दा होजों सोरो नुहैगोन आब'आ माने आगोल दंफैखायो आरोना बारग्रा नालाय मालाय एक्सपिरियेन्स दंखासै भिडिअ खालामखाबाय आं जि खस्थ' गोना मास मोननैसो जायोमोन ना मा आयै सालायनाया बिदि नाव सालायनो नांथारनाया थिखोफैदो रोंना बे बेजोंसो सेकेन्ड टाइम माने आगोलाव फार्स्ट टाइमाव हा नायनायाव बिसोरो फंबायजों बेबो आंनि बोराइजों नायदोंमोन नालाय दिनै आंजों गाखोनायजों खननै जाबाय आरो माने बे गाखोफेरबावाखै आरोखि खननै जाबाय आंथ' नामा नों गोदो जोंना बे आइ ब्रिजआ हाग्रामा ब्रिजआ गोदो गैयामोन नालाय बेजोंनो बङाइगाव फैबा मेरला गाखोनो मोन्दों गिनानैनोबो मबाइलखौनो मोजां हमनो हायासै आङो माने एसे दाहारमोन नालाय दैया आरो मबाइलखौबो गलांजानो गिबाय आङो बारा मोजां खेबनो हायासै आं बिराद बोलो नाङो गथ'आ बोरैबा राखेंलायनाय होथारदों आं बिदि बोरैबा मोनफालायदों बोरायखौ नुदोंना नुवाखै दे आं बुंनाया गोदो उन्दैयाव जों एनडिपिफोरखौ बिदि माबादों बाइकजों ओमफ्राय बिदि थफ्ला बारनाय नुलाबायोमोन ना सेम नुगारदोंना कमेन्ट बक्सआव खिन्थाबा रागायोमोन नोंसोरथ' हौवाफ्रा मिथिखागोन माबायदि नुदों आंथ' सेम नुदों आं जा मिनिदोंना मिनिबाय थादों आङो माने बोरायखौ रागा जोंजानो गिनानैसो होआखैमोन आङो भिडिअखौ नायदो लोगोफोर बिदिबा रागैमोन खोन्थाहरदो नोंसोरबो कमेन्ट बक्सआव माबायदि नुदों आंनि बोरायखौ आंथ' सेम बेखौनो नुदों जिरायजायो आरो माबा जिरायना दैयानो माबायदिथार दैलामखौ जों बारबोजोब्बाय दैखौ दा मोननोसैयानो जों फाथाबारि होननाय जायगाखौ जोंनि सानजा माबा सानजालायनो सोनाबजों फैनांगौ जायो आरो खैला मैलानि सोनाब जायो ओरैनोथ' मिथिगोन सोरबा बायदिफ्रा ओरैनिफ्रा मिथिखागोन जिखुनु गोजाननिबो दं नालाय आंनि साबस्क्राइबारफ्रा खिन्थाबाय नोंसोरबो जेनेबा मालाबाफोर फैबायबायबा मिथिगोन खैला मैलायाव फैनानै जुदि ओरै फाथाबारिजों फैनांगौबा बिदि दैज्लां समाव नाव बारनांगौ जायो आरोना बाइकजोंसो फैनांगौ जायो जोंबो बाइकजोंसो फैनांदों खैला मैलासिम न'निफ्रायथ' कारजों थांबाय ओमफ्राय बेनिफ्राय बाइकजों फैबाय जों निउसावसो नुदोंमोन आङो बिदि मबाइल चार्ज होनायखौ मोनफैबाय जों फाथाबारि होननाय जायगायाव ओमफ्राय बे फाथाबारियावनो मोनसे बाजार दं आरोना हाख्ला होननाय बे बाजाराव ओरैबायदि मबाइल चार्ज होनाया नै जेनेरेटरजों मालाय माबायदि होयो माने सानब्रै सानबा जाबायनो आरोना बाव कारेन्ट थाङिया माने अखा हाबाथाय कारेन्टआनो बन्द' जायोनो आरोना बेस्राफोर नायलाय मोनसेयाव 10 थाखा लायो हाया बेनो गासै मथा मथि 9-10 बिगासो जागोन खोमा
मोननैजों बोराया नायनाया जालायथारदों नै नैबे गाम्बारिफ्राबो आरो गासिबो बे दंजोबो ओमफ्राय नैबे दलहायाव गायग्रा हा जागोन माखासे ओरैनो 2 बिगा 3 बिगासो दं खोमा गायग्राया 2 बिगा जागोन खोमा नै आब'मोना ओमफ्राय बै जों गुमै जायो ओमफ्राय बै सासेया हा मालिकआ बेनो बेनिफ्राय ओरै थमब्लेट बे बिफां गोनांसिम बिथा बायदि जाहैबाय जेनेबा गोजौ ओमफ्राय बैनिफ्राय गायग्रा जाबाय आरो मोनखागोनब्रा हाजिरा जोंबो नांगौब्रा नेनायनि नोंसोर नेबाय थादोंना ने आंबा दाख्लै लोगोखौ गारियाबो बोनोनो हाखाया बाइक सालायफेरलाबाया बेसोरा बेसोरा बोराया बिराद खस्थ' दै मोनबाय हाबनानै जासिनलासो नामा बाइकजों बिदि थांफेराखैमोन जोङो खामानियाथ' साक्सेस जाबोजोब्बाय न'सिमाव जों मोनाहैगुलायबाय बेजोंनो बे लामाजों फैफिनबावनांबाय नालाय बिराद गाज्रि लामाया थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय लाभ इउ अल